जानायबाय आरो ना दा जाबाय हटेलाव हा मोनबाय मोननायालाय 10,000 मासाव मासाव 10,000 गोलै दानदिनो सिनायनाय गोजालै गासिबो ओइ नै आदा नोंसिना हा Govindo gaya fैयाखै Govindo फैयाखैलै Govindo माबाया मावबाय माबा उठना मा दंबावो मा नोंलाय उठनानै मा नोंथां ha नोंथां मालाय बियासो बदिगा माबालायो बियासो मालाय ओइ ini kursi hara जाबायलै itu urna hayaसै Hai लोगोफोर आङो गुवाहाटीयाव थांनो नागिरदों गुवाहाटीयाव लेखा लायनो नागिरदों थार्ड सेमिस्टारनि ना खानसे खानसे बेरग'आ बबावबा थांदोंमोन दखानाव थांदोंमोन खोमा आइखौ दोनहैदोंमोन मैगं लांदों आइया माने आइखौ दोनहैदों आरो ना ओमफ्रायो आं दा गामिनि लामायाव थाबायथ'गासिनो गुवाहाटीसिम थांनो नागिरदों दा जोंनि माबा थार्ड सेमिस्टारनि लेखा लायनो नागिरदों आरो ना जोंनि नै खाथि खालायाव एकदम माने खनले नागिरबाबो वादार होसेयावबो मोनाखिसै आरो ना बड'लेण्डनि आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि थार्ड सेमनिमोन आरो दा मोनैनि थाखाय जोङो गुवाहाटीयाव लायनो नागिरदों आरो ना दा नोंथांमोना नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थाबानो जाबाय हाय लोगोफोर नै दा माबा मोनबाय गणेशगुरि मोनफैबाय आरो ना एक्टर बायदि नुदों नामाथाय ससमा होननायखाय माबानि दैथुननि माने दैथुन सारनिमोन आरो ससमाया दा हमनाय नायदोंमोन आरो ना आरो हमबावनायनो र' एक्टर बायदि नुदों नामाथाय एक्टर फिसा बायदि नुदों जानानै बा दा नै थांगासिनो आरो ना गणेशगुरि सक मोनथारसिगोन माने जोङो नैबे नुनायखिनियानो जों दा याव गासै साबा दङ आरो साबा ओमफ्रायो तामुलपुराव सानै जाबावगोन आरो ना गासै 7 जन जालांनो हानाय दा बासाव गाखोबाय आरो ना दा सुरु जाहांबाय हरगोन माने माबाया सेखरा ससमाखौ बिदों आरो ना हमनाय नायनो हरगोन होनदों आं जेनेबा ओमफ्राय दा जागायहांबाय आरो ना दा सहैगासिनो दा ओरै लोगोफ्रा राजेन्द्र उनावसो गाखोबाय जों दा रङियायाव ओंखारथ'बाय माने एबार गुवाहाटी थांनाय बासाव गाखोफिनसिन आरो ना डाइरेक्ट गुवाहाटी बास मोनासै माने जोङो ओमफ्रायो माबा दा रङिया सिबांल' फैनायखौ मोनदों आरो ना रङिया ओमफ्राय जों गाखोबोनाय बासआ बरपेटाखैसो थांगौमोन आरो दायो थांबाय बरपेटाखै माने जोङो एबार नैबे रङियानिफ्राय डाइरेक्ट माबायाव थांसिन आरो ना गुवाहाटी बासजों थांसिन माने Singilai. दा गाखोलायबाय आरो ना डाइरेक्ट एबार ना गुवाहाटी बास डाइरेक्ट सहैखागोन एबार लोगोफोर जोंथ' गुवाहाटीनि पान बाजाराव थांनो ओंखारदों नालाय दा जोङो मेपआव नायनो पान बाजारा अबे साइडआव दङ दा जोङो नै इउ आर हियार जों फेन्सि बाजार मोनबाय दा बिनिनो सेरावनो पान बाजार ओंखारदों नै बेयावनो थांगोन आरो जों बारा गोजान गैला लोगोफोर जों दा सफैबाय पान बाजाराव सफैबाय आरो ना सोर लोगोफोरा थाफैगासिनो 7 जन
बिसोर माखासेया सातजन आरो गासै जोङो सातजन थांदोंमोन आरो बिसोर थाबायलांगासिनो माने लोगोफोर माबायदि नुदों पानबाजारखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो गोसो दङब्ला फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआ बयनिबो थाखाय फ्रि खुला उदां जानानै दङ दा लोगोफोर नै बिना लाइब्रेरि नुदों नोंथांमोन बे बिना लाइब्रेरियाव थांगोन जोङो दा जोङो नै ओइ बे गोथां खारबाय थानाया जों बेयाव दंथ'यो दा जों माबा बारबाय मायो पानबाजार शिब मन्दिर बेखौ बारबाय पानबाजार शिब मन्दिर बेखौ जोङो थाबायदों आरोना नैबे दा थाबायनायखाय लासै जादों आरो थाबायदों पानबाजार शिब मन्दिर बेखौ बारबोनानै जोङो दा हरेन बरुवा रडखै जों हाबगोन हरेन बरुवा रड बे हरेन बरुवा रडजों हाबबाय आरोना हरेन बरुवा रड बेनि उनाव हरेन बरुवा रड दा नै थांगासिनो थाबायगासिनो आरोना जों लासै लासैनो हरेन बरुवा रड बेजों दा जोङो थाबायगासिनो आरोना हरेन बरुवा रड लोगोफोर दाथ' हरेन बरुवा रडजों थांगासिनो नालाय दा बै सिगां तिनालिमोन हैजासिबां बेयो हरेन बरुवा रड आरोना दा आङो स्पिड बानायना होदों भिडिअखौ मेप नायनायखौ स्पिड बानायदों आरोना नङाबाथ' एसे लासै लासैसो खारगौ नालाय दा एसे गोसा खारनाय खालामना होदों आङो दा एडिटिंआवसो गोसा खालामदों आरोना ओरैनोथ' डाइरेक्ट डाटा अन खालामनानै मेप नायोबाथ' जों दा स्पिड खारनाय इदि खालामनो हाया आरो दा एडिटिंआवसो बेयावसो स्पिड खारनाय खालामदों आरो आं दा नैबे तिनालिनिफ्राय ओरै फैलायबाय तिनालिनिफ्राय गिदिंलायबाय आरोना दा बिनिफ्राय आरो नैबे मोनसे तिनालि मोनबावबाय बिनिफ्राय थांबाय कलेज हस्टेल रड बेजों थांबाय आरोना कलेज हस्टेल रड स्टुडेन्ट स्ट'र बेखौबो बारलांबावनांगोन बेखौ बारलांनानै नैबे नुबाय थानाय बिना लाइब्रेरि बेयाव मोनबानोखि जोङो बे बिना लाइब्रेरि जायोबा दखानाव थांदोंमोन बे बिना लाइब्रेरि माबायाव जायगायाव मोनहैनाय जासिनो आरोना जों बेयाव फैदों नालाय बिना लाइब्रेरियावनो फैखादों दा बे बिना लाइब्रेरिखौ मोनबाय आरोना बिना लाइब्रेरि बेखौ जों मोनबाय दा नै थाथ'आव फैबायना गोथां खारबाय थानाया थाथ'बाय गमामायैनो मोनफैमारबाय लोगोफोर बेनो बिना लाइब्रेरि दखाना नोंथांमोन नायनानै लादो माबायदि दा सिङाव हाबलांनो खिन्थादों मालिकआ सिङाव हाबलांनो खिन्थादों आरोना दा जोङो सिङाव हाबलांनो नागिरबाय हाबबायनो सिङाव इसोरो दैथुनमोना सहैग्रोबायनो सिङाव दैथुन भारत राजेन्द्र इसोरो सिङाव सहैग्रोबाय ओमफ्राय आंबो दा नै हाबगासिनो आरोना ओरै सब बिजाबानो गोजा नै बिसोरो नायगासिनो नैबे सब बिना लाइब्रेरिनि माबा आरोना बिजाब दंजोबो माने इयाव बिना लाइब्रेरिनि माने बुस्थुआ बिना लाइब्रेरि स्ट'र आरोना इयो मोनसे बुक स्ट'र दा नै जोंना बिजाब बायनो फैग्रा बिथांमोना जों माने फैफेरथाराखैमोन आरो एकदमबारे मेपाव नायनानैबाबो एकदमबारे
गिदिं गिदाबाबो फैबाय आरोना दिनैसो फार्स्ट टाइम सफैबाय आरोना दा सफैबाय आरोना नैबे दिना लाइब्रेरियाव दा नागिरबाय थानोसै जा गरम जाबाय माने भिडिअ बानायबाय थाथ'ला आरोना बिजाब नागिरग्रोनोसै मोनगोन ना मोना फार्स्ट सेमिस्टारनि बे बिजाबखौ मोनैनि थाखायनो जों गुवाहाटिसिम फैनो गोनां जाबाय आरोना नोंथांमोन बिजाबखौ मोनजोबासै आरोना लेखाखौ बारा बुरजा मोनजोबासै जों गांसे साबजेक्टनिल' मोनबाय ओमफ्राय मेजर लाग्राफ्रा बांसिन मोनबाय आरोना जों इयाव साब्रैया गांसे साबजेक्टनिल' मोनबाय आरो गांसे साबजेक्टनिनो दालाय गांब्रै दालाय बेखौ मोनबोदों आरोना ओमफ्राय ओरै इसोर सिगांना इसोरो मेजर लानाय इसोर साथामा माने मोनफ्रामजोब्बायानो आरो ओमफ्राय जों साब्रैयाल' बारा मोनासै आरोना दा लानानै फैबाय थादों र' मोनसे किताब सामलया बे स्टराव हाबहैनो सानदों आरोना मोनगोन ना मोना बेयाव एसे नागिरहैनो सानदों आरोना दा थांनि र' मा जायो मोनगोन ना मोना नायहैनो बेयाव जानो हाबबाय माने जानो हाबदों मायो बेयाव जानो हाबबाय आरोना जोङो Wah, mati libu bulai mati nih jiran ya. Nai. Is 50 taka. Ik. Hayo mama mumusa nak roing kan dia. Engkau sulis. Tuh. Momo 40 taka sekian momo. Sekian momo pray 80 taka, sekian momo 10 taka. Engkau jangan disini na. Nah, itu pun kalau gitu lagi. Lagu berubah mana ya? Ik, betul kemana mulai? Pik. Pik nama. Doi. Lengger nangsinlay. Betul jadi. Doi kena lengger siang legefer. Betul ya boleh lihat. Video kamu dulu kan? Oh, deh. Ang mana tazanan banget sana lah itu mana. Nengser nafas aja benda. Apa ya? Bisa apa mencoba dah? Betul jalan. जोंना सो मोनजोबासै मालाय इसोरना लोगोफोरना मोनजोब्बाय आरोना बिजाबखौ ओमफ्राय जोंना थाबावबाय जोंना जेनेरेलना इसोरना मालाय मेजर लानायमोन मेजर लानाया मोनफ्रामजोब्बाय आरो ओमफ्राय जोंहाल' नै साब्रैयाल' आन्दायबाय आरोना Momo sabse aku ya. मा बिहरखो Momo sabse aku ya dulu. माखौ बिहरखो माखौ बिहरखो ओंखाम बिहरबाय दे होनबालाय जागोन नोंसोर जागोन जाला जों खबरगे जोंना जासिनानै नै बा नोगोर उखैखाबाय उखैनायाथ' मा लाबोखोथाय आंथ' मिथिला होनदोलाय जाबायनो जोंना दैथुन सारा नैबे आरो ओंखाम जालांसै दिनैसो फार्स्ट टाइम जासिन आरोना आङो माबायाव हटेलाव ओंखाम जानाया माने मा ओंख्रिथाय जायखिजाया नै एथ' फाबर ओमफ्राय माखासेखौ बारा सिनायासै आं खिन्थानोबो हानाय नंला आरोना नोंथांमोनहा गाज्रि मोना आरो Betul bikin asal apa? नोंसोरनालाय सफैथ'वाखैबा Ini ya. दे होनबालाय
जों जाखांबाथाय गालांसै ना नोंसोरखौ जाग्रोसै जाबायनो जोंनाबो फार सारा गोविंद भिडिअ खालामलायसै जों जों गोविंद भिडिअ खालामलाय जाखांबाय र' एसे माबायदिथाय माबायदि माने एसे गोथावानो आरो दिनैसो फार्स्ट टाइम जानाय हटेलाव Kenapa tuh dia? Lu begini dengar. balik. Gimana nyawa hal itu? Bola. Ini sebelah. जाबाय Jakoban. हा खामानि नागिरदोंमोन ओइ न'नि बायदिसिना खामानि नागिरदोंमोनलै गैया बिदिनो न' नेनाय मा नेनाय गादले जानायबाय आरो ना दा जाबाय हटेलाव हा मोनबाय मोननायालाय 10,000 मासाव मासाव 10,000 गोलै दा बिदिनो सिनायनाय गोजालै गासिबो ओइ नै आदा नोंसिना हा गबिन्द गैया फैयाखै गबिन्द फैयाखैलै गोविन्द Mau udah malam mau lu. मा नोंलाय मा Enggak. ha नोंलाय मालाय बियासो बदि kan माबालाय बियासो मालाय बेदरसा हारा जाबायलै बेखौ अरनो हायासै तारकुसनि लोगो गावसानाव ओंखाम संहोदोंनो ओमफ्राय जों दा ओंखाम जालांसिगोन इसानियाव हरबो थानाय जासिगोन ओमफ्राय गाबोन फुङावसो थांसिन आरोना दा जोङो तारकुसिनि सगावयाव माबा ना लांफैदों दा बे नाखौ लानानै थांफिनगोन आरो इसानावनो लोगो मोननावनो इसानाव जानानै हरबोथ' थानाय जासिगोन ओमफ्राय गाबोन फुङावसो थांफिननाय जासिगोन आरोना न'आव जोंना ओरै कुमारघाटा बारलांनांगौ भुटान बर्डार जाहैयो आरो जोंनि गामिया दा जोङो गमामायैनो जोंनि गणेशगुरि सकखौ मोनफैफिनबाय आरोना जोंनि जायगाखौ मोनफैनाय जाबाय दा जोङो इयाव माबा एसे जानानै थांसिगोन आरोना जोंनि जायगा सफैबाय आरो दा एसे माबा माबि जाना थांसै मा जानो सान्दों ओमफ्राय Baba, Pupa. फुवा जानानै थांसै आरोना ओरैनो दसे जानानै थांसै ससे थाबायबावनांगौ जोंना खमैबो 2 किल'मिटार थाबायबावनांगोन आरोना लोगो मोनहानि न'आव ओंखाम जाखांनानै गय जानाय भिडिअ दंबावोमोन बेफोरो दाननाय थांजोबदों बोरैबा डिलेट जाजोब्बाय दा दाजाबनो मोनाखिसै लोगोआ बायसान्स नायदोंब्ला गाज्रिसो मोनलायलांसिन बे दा माखासे भिडिअखौ होनो हायासै आरोना मोजां भिडिअ दानजानाय जाबाय ओजों लोगो मोनहानि न'निफ्राय ओंखारबोबावनाय दङमोन दा बेखौ होनो हानाय जायासै आरो आङो जानायाव एकदमबारे एक्सपार्टार राजेन्द्रआ जोंना थुवामोन नामा इयो माथो मिमि मिमि दे जा आंबो जानोसै ना गामि मोनफैबाय दे जेबो सिन्था गैला गुवाहाटीनिफ्राय गामि मोनफैफिनबाय लोगोफोर माने लोगोनि न'निफ्राय गामि मोनफैफिनबाय जों गामिया एकदमबारे रानस्रावस्राव जाबाय आरो दा जोंनि जायगाया सिख्ला सासे नुबाय इयो थांफानाया मालाय प्रप'ज खालामबायानो जाबोबाय होनबायना मोजां लाखि दे होनबा हेलौ लाखिथ' आया
दा फैयै फैयै फैनानै लोगोफ्रा गावस्राजोब्बाय एबार आं हारसिं जाबोबाय आरोना आं दा हारसिं ओरै जोंनि गामियाव हाबबाय आरो बिसोरो गावसोरनि गामियाव थाबोबाय दा आं थाबायगासिनो आरोना ओरैनो 1 किल'मिटार दंबावो आंना आंनि हारसिङा आरोना आं दा दोनथ'लायनो आरो गमामायैनो आङो दा जोंहानि न'आव मोनफैबाय आरोना नैदि दङ आरो लामायाव जोंहानि न' खाथियाव माने जोंहानि लांगोनायाव कारेन्ट ट्रेन्सफर्मार दं आरोना बिनि ओरैजाय नैबे दालां नुनायानो आरो ओमफ्राय माबा आलासिफोर दं जाहैबाय आं ओमफ्राय आलासिफोरखौ देखायला ओंखायनो बेयावनो फोजोबनो सानबाय आरोना भिडिअखौ